दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै शिबरात्रिनि गोथार सानाव नैबे पलासगुरि गामिनि जाहा बाबा भैरब बसुमतारिनि न'खराव जि शिबरात्रिनि मुङै जैग' होनाय बे हाबाफारियाव दान्दिसे जिरायफानो मोननानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां मोन्दों। दिनै महाशिबरात्रि आरो शिब बाबाखौ बा भगबान शिबखौ सिबिग्रा जेसेबां रायजो राजाफोर दङ दिनै गाजा गोमजायै बयबो गाव गावनि मन्दिर बा रायजोनि मन्दिर बेफ्राव बयबो गोसो गोथारै भगबान महादेबखौ दिनै फुजा खालामदों। आंबो आरो जोंनि ओनसोलनि जेराव जेराव आंखौ हांख्रायदों बेयाव आं एसे नुजाथिनानै रायजोफोरजों भगबान शिबखौ आं दिनै गोसो गोथारै खुलुमदों आरो जों बयनिबो गाहामनि थाखाय आं दिनै आर'ज गाबदों। आङो गासै आंनि गामिनिल' नङा आरो गुबुन गामिनिबो दङ गासैखौ आंनि दिनैनि शिबरात्रि ब्रतनि नामै जेरैबायदि महाजयग' होदों एबा फुजा बे फुजायाव गासैबो नुजाफैनो हानाय एबा नुजाफैनायखौ नुनानै एबा मोननानै आंनि गोसोआ बिराद आनन्द आरो खुसि नांदों आरो दा बेयाव आङो जेरैबायदि खुसि नांदों थारमाने आंथ' खुसि नांनानै आं बानानैथ' लानो हाया बामना लानो हाया आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे आङो आंनि जिउ जोबजासेयाव आं जाहाथे आरो इयुनावबो आं बेबायदि आरो खुंलांनो हायो आं बेखौनो गासै बयनिसिमबो मोजां गाज्रि हामलायनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ गोबां सिबियारिफोरखौ नुनो मोनदों बेवहाय जुदि सिबिफैयोबा माबाफोर फिथाइ मोनो नामा? फिथाइया बे गावबा गावनिसो बाथ्रा गावबा गावनि माने आं बुंहरनाय लेखायै बेयो फोथायनोबो हानो नांगोन मानिनोबो हानो नांगोन फोथायनानैबो खामानिखौ मावनो नांगोन होमब्लासो बियो मोननांगौ फिथाइखौ मोननो हागोन। आङो बिदि थारमाने धोरोम खुलुमनांगोन आंनि धोरोम लानांगोन आं बे बाथ्राखौ बुङा माथ्र माबा मोनसे देब देबिफोरनि लेथा बेथा दङब्ला बेफोरखौ मानिनायजों लोगोसे आरो जि जेरैबायदिसिमाव आं ना बेदरखौ दाजा होनना बुङो बे दिनसिमाव जायाल'से आङो गाज्रिखौ सुस्रांनानै हरनायनि उनाव आङो जिखुनु बेमारानो जा बे बेमारनि होयो आं मोनदांनाय मथे आं खिथाहरगोन खिथानाय मथे बे खिथानायजों लोगोसे ना बेदर जानो नाङा होनबा जानोबो नाङा आरो मेडिकेलजों लोगोसे नोंसोर जगाजग खालामो होनोबा मेडिकेलजों जगाजग खालामोबा गाव गावनो थारमाने बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो हायो आरो दिनैबो नै दहाय फुङाव माबानिफ्राय घग्राजुलिनिफ्राय सासे आंनाव फनजों खबर लाहरदोंमोन बे बुंहरदों नोंनाव थांनानै जयग' होनो लुबैदों नोंनाव थांनानै धेमाजिनि ओरैबायदि सासे हिन्जावा नोंनाव थांनानै खनसे जयग' होनायजों लोगोसे बिनि 30 खान गाहाम बिजि लानायानो हामाखै नोंनाव खनसे थांनानै ना जयग' होनायजों लोगोसेनो हामनानै फैबाय दा बे खिथानायखाय आंबो दा थांनोनो सानदों ओरै होननानै दहाय फुङावल'सो बुंहरदों आंनि सिगाङाव खिन्थु बिसोरो बै सासे माजबाटनि उदालगुरि जिल्लानि माजबाटनि सासे बाबाया आंजों लोगोसे जगाजग जाबाय थानायाव बियो गावनि बिबोनां असेया धेमाजियाव बियो बेमार गन्थंजों थै गयो बे थै गनाय बेमार बिनिफ्राय बियो 5 बिगा हा फाननानै 3 लाख थांबाय बे खिन्थु हामैखाय बियो थैसिगोन आरिसिगोन रावबो नाया होननानै बुंदों आरो दा बेयाव बे माजबाटनि बिगुमै बाबाया लेंहरनायाव आं बेनो हजों बे बिगुमै बाबानि न'आवबो आं खनसे जयग' होदों आरो बिनिफ्राय आंनियाव लाबोनानैबो आं खनसे जयग' होदों बे जयग' होनायजों दा बे खामला मुजिराबो मावनो हाबाय दा बर्थमान माइ गायनानै दङ दा बेखौ आं नङा थारमाने इसोरासो खालामदों आरो इसोरासो बेखिनिखौ रैखाखौ खालामदों आं माथ्र फोरमायगिरि आं थारमाने माबायदि होनांगोन आं होननो मा नोंसोर बाथौनि मानसि बाथौ नोंसिनि धोरोमा नोंसोर मोजाङै थोंजोङै थाबाय गेद्दा गुद्दा थाबायब्ला नोंसोर खैफोदसो दङ गेद्दा गुद्दा थाबायब्ला नोंसोर खैफोद दङ आं बिदिसो होननानै बुङो खिन्थु आंनि फालै आंजों फैयोबादि ब्रह्म जानांगोन आं बे बाथ्राखौ बुङा आरो नों जेब्लाबो नों जयग' होनानै सिबिनांगोन आं बे बाथ्राखौबो बुङो आं एकमात्र आं गाज्रि बिनि मोदोमाव मा नांनानै दङ
आं मोनदांनाय मथेसो बे जयग'जों आं थारमाने बोस्रांनानै हरो